Good morning. Good morning, Han. Good morning, Han. Han. Good morning, Han. No. Good morning, Han. Good morning, Han. बोले तो good morning, Han हुआ. Samchka. Good morning, Han. Good night. खुलुमबाय रसिता समफ्रामारिनि चेनेलाव बयखौबो बरायबाय सुजाजांजों हेडिं टु बड'लेण्ड थांगासिनो सुजाजांजों नैयाव माबा दख'ना एरिबो लाखाजोब्बाय बेरायनो थांसै सुजाजांजों स' नोंथांमोना गोबां एक्टिभिटिस नुनो मोनगोन गोदान गोदान बर' सिख्लाफोरजों बेरायनो थांनो मोनसे ओरैबायदि मोजां मोनसे लकेशनाव थांनो नागिरदों आरोना जों गन्थं गिदिर गिदिर खालामगासिनो गन्थं गिदिर Yey, mari fwinwhayw. Nung maday fwinwhayw. Mari fwinwhayw. Maday fwinwhayw. जिरायनो फैदों क्यों ऐसे लग रही है पोर्क जैसे अमा बायदि अमा बायदि क्यों लग रही है मा हमो आयु मानसिफ्रा जि बुरजा जाबाय थ' जोङो जाम्बिजों थांगासिनो मोनसे मोजां लकेशनाव नोंथांमोना गिबि खेबथ' नङा बे जायगायाव थांनाया बहुतबार थांबाय थेवबो माने दिनैहाय बेलेग स्पेसियेल जागोन दिनै जोंहा गोदान गोदान बर'फोरबो दङ बिसोरजों जोङो गोबां एक्टिभिटिस खालामगोन बेरायगोन जाम्बियाबो बर' सिख्ला जागोन अमा जी क्यों लग रही तू आज अमा बायदि नुदों आंखौ क्योंकि या क्यूट नुदों जाम्बि क्यूट नुदों आलौ रायजोफोर कातारनि बयनिफ्राय गिदिरसिन मेट्र' स्टेशनाव दंफैयो बेनो बयनिफ्राय गिदिरसिन आरोना स्टेशना बेनिफ्रायनो अल कातारखौ बेरायनो थाखाय मेट्र'खौ बेयावनो सोलायनाय जायो सुजा गैयाबाथाय जेबो खामानि जाया रसिता समफ्रामारिनाव लामाफोरखौनो जि बावो आं सुजायासो गोसोआव थाजोबो र' जाम्बि र' माटाक थाबायगासिनो इयो ओइ थिखोनो हालाहाय जाम्बि आं गिलिरथार स' मल अफ कातारनि आउटसाइडनि लुक्सखौ नायदो माबायदि बिराद मोजांथार मोनायावसो मोजां नुयो मोनायावसो बिराद मोजां नुयो सानाव बारा मोजां नुवा आरोना बिराद गिलिर अजननै माबा माबि बुस्थु लादों दख'ना लादों जों दिनै बुहुत एक्टिभिटिस खालामगोन बेरायगोन जागोन लोंगोन मा साउन्ड जाम्बि ओंखाम जागोन लोंगोन नै बिथिंबो माबा बानायगासिनो जाम्बि ट्रेन फैबाय गुस बोला इधर है किधर है तू जाम्बि थाखुमादो बेयावनो थानोसै नै इयाव जाम्बि किधर जोंहा दख'ना लादों दख'ना गाननानै मोसानो अलमस्ट मोननोसै शिल्पीनि न' ओरैबायदि माने गोजान आरोना शिल्पीनि न'आ घन्टा मोनसे बारा लायो जोंनि न'निफ्राय ओमफ्राय मेट्र'निफ्राय ओंखारनानैबो एकदम माने मल सिं थाबायबोबाय थानांगौ बिनिफ्रायसो शिल्पीनि न'खौ मोनहैयो मल सिंजोंसो ओमफ्राय बे मला माने मल अफ कातार नालाय बेयाव फिसा ड्रेस गाननानै फैलाबायनो मोना बयखौबो नुनो हागोन फुल ड्रेस गाननाय सुजायाबो फुल गानदों फिसा ड्रेस गानबाथाय थिनहरफिनखायो सिकिउरिटिफ्रा हाबनो होआ ओंखारलांफिननो होयो इनिफ्रायनो बेयाव ट्रेडिशनेल कालचार बेफोरखौ बिराद मानियो आरोना बे हादराव माय बयफ्रेंड तेरा बॉयफ्रेंड उधर नहीं है तो मैं तो फ्रेंड कर रही हूँ तो उसको सब पता है ना बेटी की बात कर रही हूँ भाई ऑफ कोर्स आई नो
शिल्पी आं नोंसिनावखौ इमान सान्दुं ना दाबो शिल्पी जैसे कि आप देख रही है ये है शिल्पी का दुनिया बिराद गरम ना दाबो ओ माथो जोंनाव गरम माथो जोंनाव गरम नङा शिल्पी ए जोंनाव गरम नङा ए भुट बायदि जाबाय भुट बायदि जाबाय नेपाली में बात कर नेपाली में सिथावखौ मा होनोमोनलाय रोसिता बनाती है तो ऐसा नहीं बनता है सिथाव क्या करती है बखिलायबाय आंखौ बर'नि एन्थाब फिथा सिथाव थावनि सिथाव एन्थाब गोथाव नामा जाम्बि जानायलाय टेस्ट खालामलाय बेखौ खालामलाय एन्थाबखौ बेखौ इसमें क्या डाला है ये ड्राई है अंदर में वो मामू तिल तिल को क्या बोलते हैं हम लोग तिल ही होता है तिल राई नहीं ना राई नहीं तिल गोथाव नामा खिन्थु आं इखौ जाया इखौल' जागोन आं जों दिनै उदालगुरियाव दंफैयो आलासि जाफैदों सुजाजांजों उदालगुरिजों सोलोंदों गावना शिल्पी आगैया मा संखो नोङो आं मा संखो आं सङाखै सब मामि संदों बानलु दालि चिकन चटनी गोथाव संखायो मादैया मैं आ गई साथ में अच्छा ओंखामजों बिदि खेबनांगौमोन आरो तू मादै ज'दैयाव चलो बैठ जाओ दोस्तों बैठ जाओ दोस्तों ओंखाम जानोसै दिनै फार्स्ट टाइम मादैनि आखाइनि चुप रे जाखायो बिमाफोरनि ओंखाम संनाया गोथाव जाखायोना टेस्टआनो बेलेग जाखायो बिमाफोरनि संनाया जों ओंखाम जाग्रोना लानोसै होनबा